Này guys, menangnya kayak cake rana nih maju jauh be. Mereka dari kecil lah kenal nih. Dah sih es krim tuh mereka es krim tuh. Nice one butter gede nih. Ma apa di kuah cup juga. Oh my god. Mana ke? Maga nang bayarnya. Maga nang bayarnya udah. Man kuah cup juga. Ang mendek lagi di jalan nunga susah nih mungkin di Java ini. Right. Ini siapa dia ucisin bayi na? Dia lagi nama guys man. Ji ya, yo chong Java chong na dengan dua जैसे deh. ये देखो गाइस मन किस किस का फेवरेट है कमेंट करके जरूर बताना। ये है मशरूम, होममेड मशरूम घर में बनाती है। ओमफ्राय इखो दायो आं सायनानै दोनगोन ओमफ्राय संनाय जागोन ना जाया आं मिथिया खिन्थु सायनानैल' आं दोनगोन आरोना। ओमफ्राय मटर आलु होगोन। माने इदि जादो। ये देखो गाइस मन आं गाइखेर फुदुंगासिनो। आइहा मा लार जादोब्रा। ओमफ्राय बेथिं जानना होदों दालिकाना डार्लिं 11टा जाबाय लोगोफोर 11टा साननानै नाय 11 टाइम जाबाय खिन्थु माबाखौ बोथोरखौ नायनानै दासो 9टा 7टा इदि जादों बायसा नांदों आरोना। ओमफ्राय इयावनो आङो दुगैनायावनो मानायावनो लेट जाबाय। ओमफ्राय दासो जाननानै होबाय आं दालिखौ। ओमफ्राय नैथिं गाइखेर फुदुंबाय। ओमफ्राय जिदौफोरावबो दै गैया। आलासिखौनो मावबोबाय आलासि नङाबा जानाय नङा। फुदुंना लाग्रोनो फुङावनो सा लोंखांबाय आरोना। ओमफ्राय दायो आरो खनसे लोंबावगोन। आं बाजिलानाव दुन्दिया लाना फैनि आरोना। दुन्दिया न'नि दुन्दिया जोब्बाय बेनिखायनो बाजिलानि फैनो लाना फैनि। दालियाव दुन्दिया बासो मोजां जायो नालाय ओंखायनो दुन्दिया लाना फैग्रोन आं। दुन्दिया इसिबां लाबाय इसिबां। आंनि दालि संनाया जानायावबो नुनायावबो जि गोथाव जाखादोना। वाव साखिनायखांबाय आं ओंखायनो मोनथिदो। नै गाइस मोन जानोसै दालि ओमफ्राय बान्दा कबि आलु भाजा आरोना। ओमफ्राय दायो जाग्रोनानै लानोसै आङो। हेल' लोगोफोर। ओमफ्राय आं दायो थांनायदो जामगुरियाव आरोना। ओमफ्राय आंनि ड्रेसआ ओरैबायदि फाटाफाटि गानजोब्बाय। ओमफ्राय आं मोजांबो गानबोबायसो। ओमफ्राय आं दायो जामगुरियाव थांना फैनि आरोना खामानि दङ एसे। स' थांसै। Bada, ice cream dan thằng xây. Lava, nabang. Nung nu lava dan lava nung lava kena daw school ni play. Nung na miya video na. Nung man lava kin bang na. Debong. De, man ka ba? Ma? Lava. Lóc theo băng nữa. Bữa được. Đây. Bữa đâu phải chị? Làm nào phải thành sao nữa? Mình phải bay. Bây giờ thầy bay nổ rồi nè. Làm thành trăm cái đi phải làm thành chứ. Ai à, khai rồi đây. Má sao má thầy? Bây giờ nó thầy lên bên đây. Ăn cái gì không? Ada nggak? Aku kita kalah ya. Kali dulu aku sih. Kita kalah ya, siapa? Macam. Kalau lana hedang man. Lah di ni Remalini birthday di nih. Omprai jangan cake jana faida. Nada? Nah cing beta ya dengan ini Remali Trisa ini birthday di ni. जों केक जागोन बेमालिया नायनोल' मोनगोन ओमफ्राय हानानै जानाया जोंनिसो पाला आरोना इ नायनायाल'सो इनि पाला ओमफ्राय नै बेटाया हागोन केकखौ ना बेटा केकखौ लाबनाङामोन जोङो सालाद माने जों लगायगासिनो केक जानो जंगासिनो आङो नै जोंना बार्थडे केकआ नै जोंना बार्थडे केकआ Nih, buku mas, Suldi. Dede. Happy birthday to you, deh bung. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Ini daun ah. Ini sih dengar. Cakap. Happy birthday to you.
Ăn đồ nào như đâu. Happy birthday to you. Boria hit. Happy birthday to you. Nah. Kahang bay dek salam aja ada. Salam aja deh. Ke kahang bay beta ya. Guligan dulagan. Nih guys menangnya kayak kegrana nih maju sampai. Mereka dah kecil lagi nana nih. Dan kes kamu membeng es krim he. Kamu membeng es krim he. क्या बोला तूने? Ji godaw ha. जोंनिया दायो अनसुलिनि आरो गाबोन सबनिया अनसुलिनि बार्थडे दोङो. अनसुलिनियावबो केक मोनजागोन जोङो. नोंसाबो अनसुलिना आइगोना बि. Nih guys, manjanसै दायो.